खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोन खन्थाइ नार्जारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर टाउननि गुदलि बाजाराव दिनै मोनानि 4:30 बाजियाव थाइसे डिलिभारि फान्थाव मोखैनि बेरफुनाय जाहोनाव गोबां सुबुंफोरखौनो जोखोम जानाय नुनो मोन्दों। खोनानाय बादिब्ला आलुनि बिगुरा खामलाजोबदों आरो बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जाथाया जादों पियाज, मुला, गाजर बिसोरनि दारिखौ नागिरना मोनाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमबो लाइ लाफा पालें बिसोरनि डेड बडिखौ नागिरना मोननाय जायाखै आरो फालौनि बेगें बिलाफोरा दाब दाब जायगायाव गोग्लैहैनानै दुखुनांथावै माखासे सुबुं जेरै धुन्दिया, कुट्रा, बुथा बादिखौ गाज्रियै जोखोम खालामजोबदों। दा बिसोरखौ गरेस्वर हस्पिटालाव थिसननाय जादों। गोजोन्थों। दिनैनि रादाबा बेखिनियानो। हेलो हेलो सिस्टर। हेलो गुड मॉर्निंग। हेलो नमस्ते सर। हेलो नमस्ते। हाँ बोलिए सर। एसाइमेंट से बोलिए ना। हाँ ठीक है सर। आप तो बोरो आदमी है, बोरो लड़की है आप। हाँ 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 बोरो से बोलिए। बर'नि बुं। सर सर आङो इउपिपिएल अफिसनिफ्राय बुंगासिनो सार दा। मा नाम नोंना? आंनिया सर रिमा ब्रह्म सर। रिमा ब्रह्म। औ सार। सार आङो भट एपिल खालामनो कल खालामदों सार। बे फैगौ 4 एप्रिलनि बिटिआरनि इलेक्सनाव सार माने नोंथांखौहाय प्रमद बर' सारजों फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरोना सार। हेल' सार। आच्छा हेल' ओमफ्राय सार। औ सार मा नाम होनदोंमोनलाय सिस्टार? सार रिमा ब्रह्म सार। रिमा ब्रह्म। औ सार। थिगासे नों बिराद मोजां खामानि मावगासिनो दङ। औ सार। साबसेसिम लाबोनो हानाय जाखो ओरैनो सिस्टार? माने सार? साबसेसिम माबा लाबोनो हानाय जाखो? सार जोंथ' भट एपिल खालामदों सार। लाबोनो हानाय हायियाथ' जोंनि खोथाया जोंनि नङा माने बियो गावसिनि चइस आरोना सार। जों कल खालामनानै नोंथांमोनखौ बुंनोल' हायो सार बावहाय भट हो होननानै जेनेबा जों फैनानै सार बेयो गासिबो नोंसिनि अधिकार सार। नोंसोर जेनेबा नोंसोरो बेनो होयो बेखौ जोंनि सायाव गोलैयो। जों जास्ट कल खालामनानै नोंथांमोनखौहाय बुंनोल' हायो आरोना। थ' बेखौ आं डिसाइड खालामनो हाया आरोना। आं खोन्थानोबो हानाय नङा सोर साबेसे फैखो सोर साबेसे थाङाखै सार। माने सार अब्ला औ नोंसोरखौ माने दरमाहाफोर होना दोनदोंना? दरमाहाखौलाय सार जोंथ' दरमाहा मोननांगोन। मानो होनबा जोंथ' बेखौ मावनानै थादोंना सार। जोंहाबो खस्थ'नि खोथा थायोना सार। ओरैनो बेसेबांसिम होयो सिस्टार? हाँ सार। बेसेबांसिम होयो? हाँ सार। ओरैनो बेसेबांसिम होनाय जायो? खारन सार बेखौथ' जों मिथिया। मानो होनबा जोङो दासिमबो माने डिसाइड खालामाखै। जों खामानिखौ स्टार्ट खालामनो बुंबावाखै। सार आं नोंथांनि नामखौ लिरनानै लाखिनो हागोन ना? हायो। मा नाम सार? आंना? औ सार। आंना मा थुलुंगा। थुलुंगा सार। थुलुंगा मा नाम? थुलुंगा टाइटेला सार? नार्जारि। नार्जारि ना सार? सार नोंथांनि फेमिलियाव साबेसे भट होयो सार? आंना 16 जन दं। 16 जन? जोङो बिदा फंबाय 7। सार नोंथांनि फादारनि नामखौ मिन्थिनो हागोन ना सार? हागोन, मानो हाया जानो। औ सार। दे सार खोन्थानाय सार। मानो नांबावगौ? गार्जेनफोरनिखौ नांला दे। आंनोखा मेन लिड लाग्राया ना। सार माने लिरनानै लाखिनांगौ नालाय सार। बिनि थाखाय सार फर्मेलिटि सार। सार खिन्थादा मा नाममोन? देरहाथारगोनलै एबार ना साइसआव। हा? देरहागोन ना? सार बेखौथ' आं बुंनो हालिया सार। बेथ' गासिबो लास्टनि सायाव बा पाब्लिकनि सायाव सार। सार नोंथांनि फादारनि नामखौ खोन्थानानै होदो सार। मा होनो धीरेन बर'। दिजेन बर'? औ। दे सार। थेंक इउ सार। औ दे।